Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरनायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ जाबाय जोंनि गुरु ताइक्वान्ड' टिचारनि बिमानि दहा कास दङ बेवहाय फैदो जों लोगोफोर। बिमाया नैबे पिक्चाराव थानायानोमोन लोगोफोर जोबोद खस्थ'यै थैलांबाय पेरालाइस ना मा होनो बिदि जानानै जोबोद गोबाव हान्थिनांबाय खस्थ'आव भुगिनांनानै थैलांबाय बिसोरना आसामिसफोरना नियमा बेलेग लामायावनो दोनो बिसना आथिं आखाइ सुनोबो दै दोनखायो आथिं आखाइ सुनानै बेवहाय फुजा खालामनानै हाबलांनांगौ सिङाव जोङो दायो खुलुमग्रोनोसै लोगोफोर खुलुमखांनानै हाबहैनोसै सिङाव नैबे बोराया सारनि बिफा असे आरो बिनि बुरैयानो थैबाय लोगोफोर स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो जोबजासिम भिडिअ'खौ नैसोर सानैया सेनियर ताइक्वान्ड' प्लेयार आंनि लोगो ताइक्वान्ड' प्लेयार आंनि लोगो फुंखा सारखौ दिनैसो लोगो मोनबाय बेसेबा गोबावनि उनाव नै बाबुल सार बेखौथ' सिनायखायो जानो हागौ फ्रायानो ताइक्वान्ड' प्लेयार जोंनिनो लोगो सारनि फिसाजोआ जि गिदिर जाखाबाय जिबसिखा मुक्ति दिखाबि लाजिनानै थांबाय सारनि फिसाजोआ फंगा सार माबायदि मोनदों फैनानै जोबोद मोजां मोनदों आं दिनैसो फैफेरदों दिनैसो फार्स्ट फैदों आरो आसामिसफोरनियाव दहा कासाव दिनैसो फार्स्ट टाइम ना जोङो खेबसे सन'वालनाव जाखांदों आरो एबार आसामिसनि ना मोजाङानो नांदों बिसिना मालाय बिराद फुजा बानायो आरोना जोंनासो बारा इदि आर'ज मेथाइ खनबाय थालायलाया बिसिना मालाय नाम हमनाय होनो बिसिनिखौ माने फुजा खालामबाय थायो एसे बेस्थ' थायो सारालाय खालायबावनो एसे टाइम पास खालायदों बिसोरनि आसामिसफोरनिखौ दिनैसो फार्स्ट टाइम जाफैनाय जों दासो मोनफैना जिरायदोंल'सो उनावहाय आरो मा सिस्टेम जायो बेखौ नायगासिनो दं जों खुलुमखांनानै जिरायफैदो लोगोफोर दिनै जोंहानि आब' फैदो सारा नै जोंना सारा नै सारमोना बे न'आव थाला दा धेमाजियावसो थायो लोगोफोर बेवहाय न'खरनि जाथिफोर थायो आरोना बिब' बिगुमैफोर थायो आरो बेवहाय थैफैदोनो धेमाजियाव दंमोन नालाय धेमाजियाव लांनानै दोनहैदोंमोन आसामिसफोरनि मोनसे नियम बियो खुलुमदों मेथाइ खननो फैग्राफोरखौ मेथाइ खनग्रा लिंहरदों माबायदि नियम फालियो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो मिथिनो मोनगोन लोगोफोर जोबोद मोजां फालिनायखौथ' नुनो मोन्दों जोङो आरो बिसिना जेबो जानाय लोंनाय गाज्रि बेसाद होनाय नुनो मोनाखै जोबोद मोजां नांदों ओइ नै ताइक्वान्ड' सासे प्लेयार ओंखारलायबाय सिनियर जानमानु होनो इनि नामखौ जानमानु एफाले हक खबर आर'ज कीर्तन गायनायखौ जागायबायानो लोगोफोर नायदो लोगोफोर नोंसोरनोबो देखायनोसै आङो Assamese
गुरुवे नमो तस्मै श्री राम राम তিনি বস্ত নহলে জানা ভক নক প্রভাত খালে বন্ধু এরম বৈষ্ণব নহ এরম দেহ জীব জীব এরম কামনা Hey,
রাম রাম পদে হেওয়া করা ও কৃষ্ণ পদে স্তুতি ও ভগত পদে হেওয়া করা শরণ কদু বুদ্ধি আছে হবে Kamran ka sedang begap full hai video kotak noy video nei lega bebe tekan to player senior sang ni lega sang ada engkam jan gerbai nei sini puanai murbai Bonita kilo se deh diok labra niki bonita labra deh nei income jana gerbai janga labra hada angni logo bebe taekwondo player senior angni logo deh ada pungka Sana tiari zabai logoफोर जानोसै दाना दे थैंक यू दै लुना होनायनि थाखाय बिराद मोजां फुंखाया केरलासो गारो लोगोफोरखौ नेमु बितो एक टांको तमाम खाया से wah jadi kan nah miski
Rumiya जागासिनो माने नोंखौ होनदोंमोन आं सिगाङाव जों दायो न'आव थांफिननो ओंखारबाय लोगोफोर जोबोद मोजां नांबाय आसामिसफोरनि दहा कासाव फैनानै जानाय लोंनाय गारनानैबाबो जोबोद फुजा खालामो बिसोरो जिरायथाबनानै खस्थ' खालामो